गरेस्वर फरायसालिनि बर' बिफाननि बानजायनायाव 18 मे बर' बिजों सानखौ फालिदों। दिनै 18 मे बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै गरेस्वर फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों बायदिसिना हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि फुंबिलिनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनायजों हाबाफारिखौ जागायनाय जायो। बिरहोगिरि महरै बाहागो लायो गरेस्वर फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा नायल' जाल' उजिर बिथाङा। फुंबिलिनि 9:30 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो। बावजेनगिरि महरै बाहागो लायो गरेस्वर फरायसालिनि कमार्स बिफाननि लोगो बिबुंगोरा खानाराम दैमारि बिथाङा। बेजों लोगोसे नगेन ब्रह्म दैमारिनि दैदेननायाव गरेस्वर फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरनि खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों होननानै फोरमायदों। बेनि उनाव बर' बिफाननि लोगो बिबुंगोरा मनरन्जन बसुमतारीनि आफाद सामलायनायाव फुंबिलिनि 11 रिंगायाव सावरायमेल लानाय जायो। सावरायमेलखौ बेखेवनानै होयो गरेस्वर फरायसालिमानि लेङाइ गोरायुं उमेश बर' बिथाङा। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो थुनलाइगिरि उत्तर बेतना गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि बरुवाकान्त ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लायो गरेस्वर फरायसालिमानि बर' बिफाननि लोगो बिबुंगोरा तानेश्वर बर' बिथांजों लोगोसे बर' आयदानि फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लायो। दिनै 18 मे बे 18 मेखौ जों मानो फालिनांगौ होननानै जों जुदि मोनसे सोंलु जुदि खालामोब्ला 1963 मायथाइनि मे दानाव बर' रावखौ बिजों महरै क'क्राझाराव गायसननाय जादोंमोन आरो बे दिननिफ्रायनो दिनै क'क्राझाराव गायसननानै जोंनि जा बर' बिजों बे बिजोंखौ दुलाराय बर'आवनो दिनै जोबोर गोसारनो मोनबाय। दिनै इउनिभार्सिटि लेभेल सहैबाय। दिनै 8th शिड्युलाव रिकगनाइज जाबाय। बे 8th शिड्युलाव रिकगनाइज जानानै जोंनि भारतबर्षनि मादाव असमनि दाब दाब जायगायाव दिनै बर' बिजोंखौ सालायदों। दिनै जुदि कलेजफोराव जों जुदि नायनो थाङोब्ला ओजोंहाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि आन्दाराव माने कलेजाव बर' MIL दङ। बेनिफ्राय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्दाराव कलेजफोराव बर' MIL दङ। जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव कलेजफोराव MIL दङ। जोंनि बड' माबा लेंगुवेजआ दङ। दा दिनैहाय जोंना जथेस्थ' माने दावगानो हाबाय आरो बिनि मादावबो मा जाहैबाय जोंफोरो दा फैगोन बोसोरनिफ्राय खुब खमबो फैगोन बोसोर जागोन अर्थात फैगोन माने देग्लायनो जाहैगोन। नैबे जिथु मेट्रिकआ रिजाल्ट होनायनि उनावनो हायार सेकेन्डारि लेभेलावबो जोंफोरो बर' बिजोंजों जोंफोरो फरायनो मोननायनि जोबोर खाबुआव थागोन। मोनफ्रोमखौ इक'नमिक्सआनो जा मेथ्सआनो जा जोंफोरो माने इडुकेसनानो जा पलिटिकेल साइन्सआनो जा बर' बिजोंजों लिरनो हानाय बर' मिडियामजोंनो लिरनो हानाय बर'जोंनो लिरनो हानाय बेबस्थाया फैबाय। बे जोंनि थाखाय माने जोबोद साबायखर होथावना बाथ्रा बाख्नायथावना बाथ्रा। नाथाय मोनसे खौराङासो जोंहा दा दुखु नांथाव। दिनैनि दिनाव बेखौ मोनसे दुखुखौ खालामनांगोन। मा खालामनांगोन जे निउ इडुकेसन पलिसि मथे मादार टां अर्थात बिमा रावजोंनो सोलोंथाइ होनायनि राहाया दङ बा बेबस्थाया खालामनो हागौ। खिन्थु बेखौ देग्लाय असम सरकारा मा खालामदों जायफोरा क्लास 6 बे क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव होनो नागिरनाय इंराजियाव फोरोंनो नागिरनाय जिथु राहा लानाय बे राहायासो जोंफोरखौ जोबोद माने दुखु खालामदों आरो बिनि थाखाय जोंफोर सोंखारिनांगोन जों बिग्रायनांगोन जों सरकारनि खाथियाव जोंफोर दाबि खालामनांगोन जे कुनु मथे जोंफोरो दिनैनि दिनाव जोंफोरो बर' बिजोंनिफ्राय दोरोदनानै सोरबा इंराजियावनो जा सोरबा माने मेथ्सआनो जा बा साइन्सआ जा इंराजियाव लिरनायखौ जों जेब्लाबो माने नायनो हानाय नङा। बेनि थाखाय गासै जायफोरा माने बर' माहारि बे बर' माहारिखौ आं बेनि गेजेरजोंनो खावलायहरदों जाहाथे जोंफोरो सरकारनि सायाव डिमान्ड खालामनानै सरकारनि सायाव बिग्रायनानै जोंफोरो 6नि जा देग्लाय जिथु फरायनो नागिरनाय जानाखि माने राहा 6आव जिथु मेथ्स आरो साइन्सखौ फरायनाय जिथु राहा बेखौ जोंफोरो होबथानांगोन जों होबथानांगोन। बेनि थाखाय जोंनि साहित्य सभा एबसु रायजो राजा गासैबो साख्रि जानाय
खावलायनाय आरो दिनै बहाय माने फैनानै गरेस्वर कलेजाव बै 8 मेखौ फालिनायनि थाखाय बै कलेजनि गासै फोरोंगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों फरायसाफोरखौ साबायखर बावदों आंनि बुंनांगौ एसेनोसै।